खन्थाइगिरि बिथांमोन लोगोसे खोनासंगिरि आंनि खन्थाइनि मुङा आं नोंखौ मोनाखै। आं नोंखौ मोनाखै जोमै दासाग्लोब फैसालि नैबे बुब्लिनि सुदेम बाराव आं दि नागिरदों मोस्लेदलांनाय गांसे सावगारि। जोमै दासाग्लोब फैसालि नैबे बुब्लिनि सुदेम बाराव आं दि नागिरदों मोस्लेदलांनाय गांसे सावगारि। सान नोंबो दिदोमैनो नेथ' बै रुगुङाव मोनहैनो आंनि आगाना जिराया। गोमानाय बिसम्बि नागिरनो सफैबाय आंबो सोरांबाराव। दिनैनो आं मोनखागोन गोमानाय आंनि खबाम। गोसोआ जादों अरायबो उदां रिंखांगोन जेरै गोदान खबाम। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों। बाहागो लागिरि नोंथांनिसिम